जिसुनि मुङै बयखौबो खुलुमहरदों आरो बरायदों। जेब्ला जोङो बाइबेलखौ फरायो जों गोबां माखासे समाव बेबायदि बाइबेल सिरिफोरखौ मोननो हायो जाय बाइबेल सिरिफोरनि फिननायखौ जों नागिरनो गोब्राब जायो आरो जोंनि गोसोआव गोबां गुलाय गुजायफोरा सोमजियो। बेबायदिनो मोनसे बाइबेल सिरि दं जायखौ 1 तिमथि 5:23 होननानै जोङो मोनथिगौ। बेयाव बेबायदि लिरनाय दं, नोङो दैल' दालों, नोंनि उदै हजमनि आरो गले गले बोलो गैयि जानायनि थाखाय एफा एफा द्राखा बिदैखौ बाहायदो। बे बाथ्राखौ पौला गावनि अनजाग्रा सासे शिष्यनो लिरदोंमोन, जायानो जाहैबाय तिमथि। दिनै जोङो बे बाइबेल सिरिखौनो मिरु खालामनानै बाथ्राखौ सावरायगोन। पौला बे बाथ्राखौ बुंनांनायनि थांखिया मामोन? तिमथिनि जिउनि थासारिया माबायदिमोन? आरो बे बाइबेल सिरिनिफ्राय जोङो आत्मिक जिउनि थाखाय माखौ सोलोंनो हायो? जों बेफोर गासैखौबो मोनफा मोनफा बेखेवलांगोन, नायलांगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला दानो साबस्क्राइब खालामना लादो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जों गिबियावनो नायग्रोनांगोन हु वाज तिमथि। तिमथिया सोरमोन? बाइबेलाव गोबां गुरै आखुनि सुबुंफोर दङ, बेनि गेजेराव तिमथियाबो सासेमोन आरो सासे बिथोन मानिग्रा आज्ञाकारिमोन। तिमथिया पौलनि सासे अनजाग्रा शिष्यमोन एबा सोलोंसामोन। जेरैहाय सासे फिसाज्लाया गावनि बिफाखौ उनसङो, थिग बेबायदिनो खालामग्रा तिमथिमोन। मानोना बे बाथ्राखौ गोथार बाइबेलाव पौला गावनो स्वयं बुंदों फिलिपियारि 2:20 सिरियाव। नोंसोरनि गाहामनि थाखाय आंजों सानफाग्राया बिल'नो। तिमथिया सासे सेंग्रा लाजिसुलामोन आरो बियो मोदोमाव बांद्राय गोग्गो नङामोन। बिहा गोबां समावनो उदैनि बेराम जायोमोन। जानो हागौ जानाय आदारखौ दोगोन खालामनायाव जेंना दङमोन आरो सरासनस्रायै जोङो दानिखौ नायोब्ला जेरै जों गेस्ट्रिक होननानै बुङो, हयथ' बेफोरबायदि माखासे जेंनाफोरा उदैयाव बिहा दङमोन। पौला बै समाव मोनथिनो मोनदोंमोन दि जे तिमथिया बेबायदि मोनसे समयसाजों सैसोनानै थानो गोनां जादों आरो बे समयसाखौ लानानैनो बियो इसोरनि खामानिफोरखौबो मावगासिनो दङ। आरो बे समयसायानो जादोंमोन तिमथिनि जिथु समयसामोन बे जाहैबाय उदैनि जेंनामोन। दा बै जेंनाखौ पौला मोजाङै मोनथिगौमोन आरो बै समाव तिमथिया गावनि उदैनि जिथु जेंना दङ बै जेंनाखौ एसे नर्मेल खालामनो थाखाय एबा देहायाव माबा मोनसे मोजांखौ मोननो थाखाय हयथ' बियो केबल दैल'सो लोंगासिनो दङमोन एबा दैखौ लोंबाय थायोमोन। बेनिखायनो पौला तिमथिखौ ओरैहाय बुंहरबाय, नोङो दैल' दालों, नोंनि उदै हजमनि आरो गले गले बोलो गैयि जानायनि थाखाय एफा एफा द्राखा बिदैखौ बाहायदो। पौला तिमथिखौ बेबायदि होननानै बुंहरबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, पौला जे बे बाथ्राखौ बुंबाय जौखौ एसे एसे लोंदो होननानै, बिनि बुंनायनि जिथु इन्टेनसन दङमोन बियो मामोन? बिनि उद्देश्य एबा थांखिया मामोन? अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, पौलनि बे बुंनाय बाथ्राखौ जों बुजिनाया गोबां गोनांथिथार। पौला बेयाव तिमथिखौ जौखौ लों होननानै बुङाखै। जौ लोंबाय था एबा जौखौ गोबां लों बे बाथ्राखौ बियो बुङाखै। नाथायब्ला पौला बे बाथ्राखौ मानो बुंदों? बे जाहैबाय मेडिकेल पारपसनि थाखायसो। येस, मुलिनि थाखायसो पौला तिमथिखौ बाहायनो होदों। बबेबा गिलास लोंनाय, खुरैजों खुरै भर्ति लोंनाय, बथलजों बथल लोंनाय बे बाथ्राखौ बुङाखै। नाथाय पौला तिमथिखौ माबायदि बाहायनो होदों? एफा एफा एसे होननायालाय माथो, बे जाहैबाय सामुससे सामुसनै। जेरैहाय जोङो मुलिखौ जेरै डक्टरा इन्सट्राक्सन हरो जे नोङो 5 ml 10 ml लों एबा बबेबा केपसुलफोरखौ बुङोब्ला बेखौ गरसे लों जाखांनायनि उनाव, थिग बेबायदिनो पौला तिमथिखौ जे मेडिकेल पारपसनि थाखाय मुलिनि थाखायसो जौखौ एफा एफा लों होननानै पौला तिमथिनो साजेसन हरदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो मोनसे सोंलुआ फैनो हागौ, केबल मानो जौखौल'सो बुंखो, आलादा बेलेगखौबोथ' बुंनो हागौमोन होननानै। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जेरैहाय दानि समाव जोंनो मेडिसिननि थाखाय जिथु मेडिसिन टनिकफोर जोङो लायो बबेबा बेरामनि थाखाय, थिग बेबायदिनो गोदो उदैनि जिथु जेंनाफोर जायोमोन, प्रब्लेम्सफोर दङमोन, बै उदैनि जिथु प्रब्लेम्सफोरमोन, बै उदैनि जेंनाफोराव जौखौ मुलिनि हिसाबै बाहायनो थाखाय गोबाङानो थोनोमोन आरो गोबाङानो गोदोनि समाव बेखौ बाहायोमोन। आरो बेखौ बाहायनाया मोदोमनि सिङाव जिथु आदारफोर जादों बे आदार जानायफोरखौ दोगोन खालामनायाव मदद खालामो। पौला तिमथिनि बिसय गोबां मोजाङै मोनथिगौमोन दि जे तिमथिया सासे मावख्रुबग्रा मानसि। तिमथिया जिखौ मावो बेखौ मावबाय थायो
आरो बियो इसोरनि खामानि मावनायाव गोबां गोसो होनानै मावगासिनो दङ। बे बाथ्राखौ पौला मोजाङै मोनथिगौमोन। बिनि थाखायनो तिमथिया गावनि मोदोमनि फारसेबो देहेन होआखै, दात मोनसे ध्यान होआखै, गोसो होआखै, जायनि जाहोनाव पौला गोजाननिफ्राय नुहुरदों आरो बे बाथ्राखौ बियो साजेसन हरदों दि जे नोङो गावनि मोदोमखौबो एसे जोथोन ला होननानै। बे बाथ्राया पौलनिफ्राय तिमथिनि थाखाय मोनसे साजेसनमोन, थुलुंगा होनायमोन। जेरैहाय जोङो सोरनिबा न'खराव बेरामिफोरखौ नायनो थाङोब्ला जों माबा मोनसे साजेसन होनानै गारबोयो, नों नैबे मुलिखौ जा, बेखौ खालाम, अब्लाना मोजां जागोन खोमा होननानै जेरै जों बुंबोयो, थिग बेबायदिनो पौलाबो बै समाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जिहेतु जेनेरेलि जौखौ बै समाव बेबायदि उदैनि प्रब्लेमनि थाखाय बाहायनाय जादोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जौनि बिसय बाइबेला रायबथानानै दोनखादों। जों जुदि जौखौ गाज्रियै बाहायोब्ला बियो जोंनि थाखाय गोरोन्थि जागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बाइबेला रायबथानानै दोनदों, जेरावहाय जोङो मोननो हागोन। बोसोन बिजाब 25 सिरिया बुङोदि जौआ नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मूर्ख जाहोयो। लोंग्लुंनाया मूर्खफोरनिसो खामानि। आरोबाव इफिसुसारि 5:18 सिरियाव ओरैहाय बुंदों, द्राखा बिदैजों दाफे, बिजों नोंसोरो आद्रिल' जागोन, नाथाय गोथार जिउजों दैदेन जा। बेनि ओंथिया बेनोदि जौआ माबा मोनसे इन्टारटेनमेन्ट एबा रंजानायनि थाखाय नङा, नाथायब्ला बियो गोनांथिनि समाव मुलि बायदि बाहायनायनि थाखायसो। आरो बे बाहायनायाबो जेरै पौला तिमथिखौ बुंनाय एफा एफा मुलिनि हिसाबावसो, मेडिसिन पार्पसाव। जाय पौला तिमथिनो बे बाथ्राखौ बुंदों, बे पौलानो गोबां जायगायाव बे जौनि बाथ्राखौ बुंदों जे जौजों दाफे होननानै। आरो जौ लोङोब्ला मानसिया सोरगो रायजोखौ मोना, फेग्लुंग्राफोरा सोरगो रायजो मोना होननानैबो बे पौलानो गोबां जायगायाव बुंदों। जेरैहाय 1 करन्थिया 6:20 सिरि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेनिखायनो बे बाथ्राया रोखा जादोंदि पौला जिथु तिमथिखौ बुंनाय बाथ्रा, बेयो जाहैबाय तिमथिया फेग्लुंथों बेनि थाखाय बे बाथ्राखौ बुङाखै, आरो बिनि बुंनायनि ओंथिया जाहैबाय मुलिनि थाखायसो बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, पौला मानो एफा सोदोबखौ बाहायखो, लिटिल सोदोबखौ मानो बाहायखो? आरो बे सोदोबखौ जोङो बुजिनाया गोबां गोनांथिथार। मानोना बियो मडारेसन, सयमनि बाथ्रा, मोनसे लिमिटआव दोननायनि बाथ्रा। मानोना पौला जौनि सोमोन्दै मोजाङै मोनथिगौदि बे जौआ गोबां मानसिखौनो आन्दायहोनो हागौ, बे जौआ गोबां मानसिखौनो नस्थ' खालामहोनो हागौ। बेनिखायनो पौला तिमथिखौ एफा लिटिलनि बाथ्रा एबा एफा एसे बाहायनायनि बाथ्राखौ, सोदोबखौ बुंखादों। बे गासै बाथ्राफोरखौ थर खालामनानैनो पौला एसे एफाखौ बाहायनोसो बुंखादों, मेडिसिन पार्पसनि थाखाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोनांथिनिख्रुइ गोबां जुदि अखा फैयोब्ला दैबाना लाबोयो आरो गोबां खहा खालामो। जेरैहाय दैहुआव गोनांथिनिख्रुइ दैखौ गोबांसिन लुनानै होयोब्ला उसिफावो, थिग बेबायदिनो मोजां बेसादखौबो जुदि गोनांथिनिख्रुइ गोबांसिन बाहायोब्ला बियो खहाखौ लाबोयो। बेनिखायनो पौला गावनि जि गुरै शिष्य दङ तिमथि, बे तिमथिखौ साबधान हरखादों जाहैबाय जे एसेल' ला, जुदि बे एसे लिमिटखौ जुदि बारोब्ला बे समयसा जागोन। बेयावखायनो एफाल' उदैनि जिथु समयसा दङ, बे समयसाखौ फोजोबनो थाखाय एफा होननाय लोगो आं आवगायाव बुंबोखादों, सामुससे सामुसनैनि बाथ्रा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, पौला बे बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो जे नोङो नोंनि बे बेराम जानायाव, उदैनि जिथु बेराम दङ, दोगोन खालामनायनि जिथु प्रब्लेम दङ, बे प्रब्लेमनि थाखाय एसे बेखौ लोंदो होननानै बुंनायनि जिथु जाहोन, बे जाहोना मामोन? बे जाहैबाय अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि साफ्रोमनिबो मोदोमखौ गोग्गो थानायखौ इसोरा हास्थायो। इयेस अनजाग्रा नायगिरिफोर, जों आत्मिक जिउ, स्पिरिचुवेल लाइफआवल', आत्मायावल' गोग्गो जानाय बे नङा, नाथाय जों मोदोम लानानैबो गोग्गो जानांगौ। मानोना तिमथिया बै समाव आत्मिक लानानै आत्मायाव गोबां बोलोगोरा, नाथाय मोदोम लानानै बेराम दङमोन। दा बेयावखायनो पौला तिमथिनि बे बेरामखौ नुहुरनानै आत्मायाव जेरैहाय बोलोगोरा, थिग बेबायदिनो मोदोमावबो जेन बियो बोलोगोरा जायो, जेन साखोन सिखोन गोग्गो जायो आरो इसोरनि खामानि मावनायाव जेन आरोबाव बोलो मोनो। बेनि थाखाय पौला तिमथिनो बेखौ थुलुंगा हरदोंमोन एबा साजेसन हरदोंमोन। दिनै जों गोबां समाव साननो हागौ,
आत्मायाव बोलोगोरा जाबानो जों थिग दङ होननानै, नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर बेबायदि नङा। जों आत्मायाव बोलोगोरा जानांगौ बे 100%, नाथाय जोङो मोदोम लानानैबो बोलोगोरा जानो नांगौ। मानोना जोंनि मोदोमाव जुदि बेराम आजारफोरा थाबाय थायोब्ला जोङो लोरबां जालांगोन। जोंनि आत्मायावबो जों हयथ' लोरबां जालांनो हागौ। इसोरनि खामानि मावनायाव बाधा बिगिनिफ्रा फैनो हागौ। दा बेयावहाय जोंनि मोदोमाबो बोलोगोरा जानो नांगौ, गोग्गो जानो नांगौ। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राखौ बेखिनियावनो दोनथ'नो हास्थायदों। मानोना नोंथांमोना अलरेडि बेफोर गासै जारिमिनफोरखौ मोनथिखागौ, नाथाय नोंथांमोननो फिन गोसोखांहोफिननायनिसो बे मोनसे भिडिअ'मोन। दे अब्ला नायगिरिफोर, दिनैनि भिडिअ'खौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ। गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे लाइक खालामदो आरो भिडिअ'खौ शेयार खालामदो। थेंक इउ।